गिबि मन्थ्रिनि बिथोन बादियै बिटिआरनि मिउजियाम एन्ड आर्किअलजि बिफाना बिफां गायदों। आसाम सरकारनि बिथोन बादियै दिनै बिटिआरनि मिउजियाम एन्ड आर्किअलजि बिफाननि बानजायनायाव भबानिपुराव थानाय मिउजियाम मावखुलि, दिलोमगावआव थानाय प्लेनेटेरियाम आरो सान्दामारियाव थानाय बिगियान मिरुआव बिफां गायनाय हाबाफारिखौ मावफुङो। आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मानि बिथोन बादियै 17 जुलाइनिफ्राय 15 आगस्तसिम सोरखारि मावख'आव बिफां गायथारनांगौ होनना बिथोन हरनायनि उनावनो बिफां गायनाय हाबाफारिया बिटिआरनि गुबुन गुबुन बिफानफोराव हाबाफारि सोलिगासिनो थानायखौ नुनो मोन्दों। बिटिआरनि मिउजियाम एन्ड आर्किअलजि बिफाननि सिएचडि सुप्रिया ब्रह्मनि दैदेननायाव दिनै सानजौफुङाव मिउजियाम बिफाननि साख्रिआवला, प्लेनेटेरियाम बिफाननि मावफारियाफोरनि जथाय मददजों बायदि बायदि बिफां गायनाय हाबाफारिखौ मावफुङो। जोबोद मोजां मोनसे माने थांखि लादों जोंना गिबि मन्थ्रि बिथाङा। जोंहा दा जोंथ' बयबो मिथिखागौआनो जोंहा दा ग्लबेल वार्मिं जाय जोंखौ माने एसे माने वार्निं होगासिनो दङ जे जों बिराद गरमाव दा भुगिबाय थायो। दा बेखायनो बे बिफां गायनाय माबाखौ ड्राइभखौ लानाया बिराद मोजां खामानि मावदों जोंनि गिबि मन्थ्रि सारा। दा ओमफ्राय 15 आगस्तसिम नामा टाइमा दंमोन जोंहा दिनैहाय बेखौ जोङो मिउजियाम, प्लेनेटेरियाम आरो साब रिजनेल साइन्स सेन्टार जेरावबो जोङो बे ड्राइभखौ दिनै मावफुंनो आखायाव लादों। जों दा मिउजियामावबो गायखांबाय आरो प्लेनेटेरियामावबो गायबाय। दा आरो जोंहा साब रिजनेल साइन्स सेन्टाराव थांबावनांगौ दङ। दा बेखौ जोङो दिनैहाय मावफुंनानै कमप्लिट खालामगोन। आरो बेवहाय जोङो खान्थाल बिफां दङ, ओमफ्राय बकुल फांनैसो दङ, ओमफ्राय सुमफ्राम बिफां, ओमफ्राय जाम, काला जाम, ओमफ्राय मा दंमोनलाय आमलाइ बिफां दङ। बेफोर कमला बिफां जोङो फांथाम फांब्रै बेहाय गायबाय। चन्दन बिफांबो दङ। स्पेसियेलि बिथाङा गिबि मन्थ्रि साहाबा माबादोंमोन मा होनो जाग्रा बिफांनि फिथाइ गायनो थिनदोंमोन। माखासे एभेलेबल जायाखै जोंनाव, ओंखायनो माखासे जों बेलेग बकुलफोरखौबो गायबाय जाहाथे माने प्लान्टेसना जायो आरो जोंना। गिदिर खोथा बेखौ जों दा बेहायबो इन्सट्राक्सन मोनसे होदों जोङो टाइम टु टाइम माने बिथांनो माबायाव आपल'ड खालामना होबाय थानांगौ बिफाङा देरोना देरा बेखौ जोङो खालामगोन। आरो निस्सय आं आसा खालामो जोंनिया बयबो जोंनि माबाफोरा मावथिफोरा बयबो जोथोन लागोन आरो बिफांखौ देरहोगोन। थ' जोंना बेखेवजाबायमोन 2020आवनो जादोंमोन बेखेवनाया। गिबि मन्थ्रि बे समावहाय सर्बानन्द सन'वाल सार दंमोन, बिथाङा फैनानै बेखेवफैदोंमोन। बिनि उनावनो कर'ना फैबाय माबाय एसे जोंना टेकनिकेल इसुस ओंखारबाय। मेसिनारि बुस्थु माने दैलि माने सालायबाय थानांगौ जायो। आरो प्लास जोंहा दा मोनसे प्रब्लेम दङ, जोंहा मेन पावार बिराद माने क्राइसिस जानानै दङ। बिसोरो 3 मानसि जोङो एंगेज खालामनानै दोनदोंमोन। दा बिसोरनि सायावनो माबानानै जोङो सोनारनानै बेखौ सालायनो नाजाबाय थायो। खिन्थु माने टेकनिकेल इसुस मालाबा ओंखारो, दाबो इसु जानानै दङ। दा आरो जों बेखौबो आखाइ होनो हाया, बाहेरानिफ्राय मानसि लिंहरनांगौ जायो, इन्जिनियार लानानै फैनांगौ जायो। जों माने पार्सनेलि जों जेबो बेखौ हेन्डेल खालामनो हाया। मानसि नांगौ बेहायथ' किउरेटर हिसाबै प्लेनेटेरियाम बा एस्ट्र'न'मिजों रिलेटेड मानसिजोंनो नांगौ आरो टेकनिकेलनि इलेक्ट्रिशियान नांगौ, IT सेक्सननि मानसि नांगौ, बिदि जायो। दा जोंनावहाय दङ 3 गथ' एंगेज खालामनानै दङ, बिसोरनो नायबाय थायो। टेकनिकेल इसु दं, दा बानायगासिनो दङ, बाहेरानिफ्राय मानसि लेंहरनानै दहाय फुङाव फैदों बिथाङा, इन्जिनियार सासे फैनानै दंफैयो, नायगासिनो दङ। दा प्रजेक्टरनि मोनसे इसु होननानै बुंदों, बेखौ बेसेबां माने बिथाङा बानायनानै थांनो हायो दा एसे मोनथिसिगोन। गोजाम बुस्थुफोरानो दङ। मिउजियाम बुङोबाथ' मोनसे स्ट'र हाउस होनजागोन, बेयो माने ट्रेजारबो होनजागोन। गोजाम बुस्थु बा गोदान बुस्थु टिपिकेल माने जाय माने आखुथाय गोनां बुस्थु बेखौ जोङो दोनो। जेनेबा आर्ट, सोरनिबा आर्टआ जुदि बहुत मोजांबा बेखौबो जों दोननो हायो। बा जोंनि कालचार बा जोंनि ससाइटिखौ जाय रिप्रेजेन्ट खालामो, जाय पिक्चारा, बेफोरखौ जों दोनो। बेफोर बुस्थुआनो दङ। जोंनि बर'नि मोसानाय दामनाय देनायफोरनि माबाफोर पिक्चारफोरबो बाहाय दङ। आरो गोजाम आर्टिस्टफोरनि माखासे आर्टफोर दङ, बेफोरखौ दोनदों। रिसेन्टलि आं मोनसे कालेक्ट खालामदोंमोन
बे बुस्थुखौ दासिमबो आइडेन्टिफाइ खालामनो हानाय जायाखै जोंनि सन्देहआव बे पालकिनि मोनसे पार्ट होननानै जों सान्दों बेयो हा सिङाव जावखांनायाव मोननायमोन पितलनि बुस्थुआ बेखौ जों लाबोनानै दोनफैदों दासिमबो बिनि माने क्लियार मोनसे आइडेन्टिफिकेसन खालामनो हानाय जायाखै फैनानै फ्रियावनो जोंनाथ' जेबोथ' जोङो बिदि बिनिफ्राय रेभेनिउ जों माबा खालामा डिस्ट्रिक्ट मिउजियामफोराव अल अभार आसाम बिदिनोखा जोङो बिदि रेभेनिउ जेबो लाया स्टुडेन्टफोरनि थाखाय बा बयनिबो थाखाय पाब्लिकनि थाखाय फ्रिखा